जाबायब्रा जाबाय बुंदोल' नोङो बुंलांबाय थाल' जेपेट' मोसानाय नायनो नागिरदों होननानै खोन्था ओहो बावबाय थायोलै जेपेट' मोसानाय नायनो नागिरदों जोंहा थुदो ज' नायनोसै नोंसोरबो नायफैदो जोंनि भिडिअ'खौ जेबो रोंथारालै बियो जाम्बिसो मानसियानो खोन्थाखाबाबो रोङा बियो आं बिब्दि होनफेरा नालाय दिनैसो ओरैनोबा फार्स्ट टाइम केमेरायाव ओरैनोबा शुटिं खालामफेरनो मोनदों आंहा ओमफ्राय मा होनबावनांगौ जाखो Oh no! बावबाय थादोंसो बेखौनो लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामदे लोगोफोर आब' आदा बाजै मादै आदै बेवाइफोर बिबोनां बिजामादै जोंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनदोंबा कमेन्टबो खालामहर गाज्रि मोनदोंबाबो कमेन्ट खालामहर जोङो बिदिनो आरोबाव मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थागोन लोगोफोर गोजोन्थों It's the motherfucking Eagle Double G. Snoop Dogg. थुदो लोगोफोर बिदिब्ला भिडिअ'खौ नायनोसै Thank you.